हेलो गाइस, लोगोफोर आं दिनै बैग्रि आसारखौ बोरै बानायो बेखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नागिरदों। नायलांदो लोगोफोर दानिया। दाना थावखौ होनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय नैबे पासफुरन, बानलु गुन्दै, जिरा गुन्दै, संख्रि आरो बियो माबा दुन्दियानि गुन्दै। दाना जोङो थावा दुंबायना, थावाव फार्स्टआवनो जोङो पासफुरनखौ होनोसै। जों फार्स्टआवनो पासफुरनखौ होग्रोनानै लानोसै। बिनि उनावहाय बानलु गुन्दै होनानै लाखिग्रोनोसै। जानो हाबाय लोगोफोर। नोंसोरबो बानायनानै जादो लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।